माब्रै जालांसिनथारखोब्रा आंलाय माबा गोसोखौनो उरां फारां सैमा फाग्ला अरजानाय बायदिसो मोनलायलांबायलै आङो। बेयाव जिराय बेयावबो गोजोना, बैयाव जिराय बैयावबो गोजोना। आफेल आंगुर गोदै गोबाब बेदर फिसा जाब्लाबो माथो गोसोफोरखौनो गोजोना मोनग्रा जाबायलै आंलाय। आंनि बोरनाय गोनां गोसोआसो बिदि जाखो ना बोथोरनि बारहुंखा बायदि बोगथिंनायासो आंखौ बेबायदि खालामखो हमनोनो हाला आं। फागुन मासनि बोरनाय जावलिया बारजों बोथोरजों बिफांनि बिलाइफोरा ज्रय ज्रय सिरिलांनाय बायदि आंनि गोसोआबो गोरबोनि आमाय थुखुल खेबनिफोरासो ज्रय ज्रय सिरिलांबाय नामालै। आमाय थुख्लु बिखा समफ्ल बिबु हाराफोरखौ सोरबा सिख'नानै लांनाय बायदि लांदांसो मोनग्रा जाबाय आङो। लाइफखौनो बरिंसो मोनथारबायलां। मा खालामनानै थाबावनांगौ जाखोसै, माब्रै जागोनलै बिदिजों उसाव बादाव गोसोफ्रासो। माग मासबो जोबलांबाय, फागुन मासबो जोबलांबाय, सैथ्र मासबो जोबनोसै, गोदान बोसोराबो फैनोसै। नाथाय आंनि जिउआव दासिमबो सासेबो गोसो थानाय गैफेरा। हाय मा जाबावगोनलै। आंनि खाफालानोथ' माबायदि खाफाल जाखोब्रा। सैमा बालन्दि खिदला जानाय, सैमा रान्दि खिदला जानायसो जालांजोब्बाय नामा आंनि खाफालालाय। रावबो सिख्ला सासेबो आंखौ प्रप'ज खालामबाया। बैसागु बोथोराव मालाय जरा जरा मोसायोब्ला, जरा जरा थाज्लायोबा, आखाइ हमनानै बेरायलायोबा, नायदो नोङो जालाख' नायदो गल'ल'नो मालाय जरा जरा बेरायनायखौ, खुदुमलायनायखौ, गोबालायनायखौ। बे उजिगासेयाव आंनि खाफालाव गार्लफ्रेन्ड लानो साननाया जामारनाय नंला खोमालै। माथो बरबाद लांदां खालिसो मोनग्रा जाबायलै आंलाय। मालायफोरनि रिलेसनशिपखौ नुब्ला बिखाफोरानो थेर बेथेर गावजोबसैलै आंना। नंमारगौसो, उन्दै बैसोआव सेंग्रा बैसोआवनो हाबा जाना लाखायाबा बैसो जायोब्ला जुलि लानो सानबाबो, गार्लफ्रेन्ड लानो सानब्लाबो गासैबो सिमांफ्रानो थेर बेथेरसो जालांजोबोलै माथो। दानि सेलथेब थिफुदला गोरलै सेंग्राफ्रासो माथो सानै साथाम लानानै बेरायोलै। जोंफ्रा मानो बिदि जायो? जोंनि खाफालाव मानो बेबायदि लिरनाय गैया? आंनि खाफालाव मानो बिदि लिरनाय गैया? जामारनाय नंला। बैसाग मासाव जुलि लानो साननाया सिमाङावसो थांसिगोन, दैयावसो थांसिगोन, बेखार जालांसिगोन। आं बेबायदि सानबाय थाबा जानाय नंला। माबा मोनसे खालामनांसिगोन। बेबायदि दुखु जाबाय थानांगौबा हिनजावखौनो मोननाय नङा आङो। माबा मोनसेथ' खालामथारनांसिगोन, खायदा बोरायखौनो दिहुननांसिगोन। जेरैखि जायाबाबो बैसागआवनो सासे जथारनांगोन। संसार जानानै खेला दं बेटा, कुछ करना पारेगा। बैसागु बोथोरावनो चान्स मोनबानो साला बिजि थुनोसां एबाराव, दोला जोमसां एबाराव। बैसागु बोथोराव जौ लोंनानै फेदलाबायबा बेयावनो माबा मोनसे खालामनांसिगोन, बारसिननानैबाबो माबा मोनसे खालामनांसिगोन। एसे एनै दामजानायाव हाबा लानो मोननायालाय माथो जानोब्रा। बिब्दि खालामाब्ला उफाय गैला नों जालाख'। जर जबस्ति खालामनानै हाबा लायाबा लाइफआव खिन्थु नों हिनजाव मोननाय नंला जालाख'। बेखायनो कुछ सोचो अभी सोचो, ज्यादा बात नहीं है जालाख', ज्यादा बात नहीं है। बैसागु आने वाला है, बैसागु में कुछ करो। एबारसो जुफिसिगोन बायदि मोनबाय आङो आंनि खाफालखौ। एबारसो जासिगोन बायदि मोनबाय आं। जोंनाव सोरबा बैसागु मोसानो फैनायखौनो बाराबा न' सिङाव सोनानै लागावगोनदोलाय आंना बाराबा। एसेबो चान्सखौ नागिरनांगोन जालाख', एसे चान्सखौ नागिरनांगोन। नङाब्ला मानसिफोर लोगो मोननानै दुमजाबायनांगौबा, सेन्देल गानहोजानांगौबा बरबाद जागोन बेटा। बेखायनो सानै हयै माव बेटा जालाख', सानै हयै माव।
नोंहा जिउनि खोथा दं, संसार जानायनि खोथा दं बेटा। बेथ' जाबाय दे, बेरायनो थांसां। गोदान बोसोर फैहां जायगाफ्रा मोजां जानानै दं, बे गोसोफोर मोजां मोनो खोमा, बेरायलाहैनोसां।